गाबा जिदाइनथि दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनि बे थान्दै जथुम्मा बे जथुम्मानि गेवलां मेलनि मानिजाथाव आफादगिरि आरो बिथाङानो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिबो श्री दिपेन बर' आरो दिनै बे मेलाव गाहाय आलासि हिसाबै जोंनि गेजेराव नुजाफैनाय आगुनि मेघालयानि गवर्नर मानाव गेदेर श्री रन्जित शेखर मुसाहारि थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै बावहाय नुजाफैनाय सासे मुंदांखा गान्धीयान आरो मोनसे समनि हारियानानि महारिषि वाल्मीकि संस्कृत इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर मानव गेदेर प्रफेसर रमेश चन्द्र भरद्वाज दिनै बे मेलावनो नुजाफैनाय आंनिनो सासे लोगो मन्थ्रि पन्चायत आरो गामि जौगाखां बिफाननि मन्थ्रि मानव गेदेर मुंसि रन्जित कुमार दास बेयाव नुजाफैनाय बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि मासिगिरि मानव गेदेर अनिल बर' लोगोसेयैनो भुटाननिफ्राय नुजाफैनाय दासगुप्त सनाम दुक्पा आरो बिथांनिनो गाहाय नेहाथारि लोगोसे दिनै बेहाय नुजाफैदों डिपुटि CM BKWSनि मसि रमिय पि नार्जारि UBPOनि मानव गेदेर आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि मसि नीलकान्त गयारि दुलाराय ब्रह्म धर्म परिचालना कमिटिनि गोदानै गायसनजानाय आफादगिरि बिथां बर' बिमा गौतमनि मासिगिरि आरो गुबुन गुबुन आफादनिफ्राय नुजाफैनाय दैदेनगिरि बिथांमोन मानव गेदेर MLA भुपेन बर' मानव गेदेर MCLA दावबायसा बर' आरो गुबुन गुबुन आलासि बिथांमोन आरो लोगोसेयैनो बे मेलाव दिनै बाहागो लाफैनाय गुबुन गुबुन गामिनि सिबिनां रायजो राजाफोर अनजालु अनजालि फरायसाफोर गिबि गिबियावनो दिनै आं नोंथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरो आरो बे मेलखौ फैनानै जाफुंफैनायनि थाखाय आङो साबायखर जासियो बुंनाय जायो जे बर' थुनलाइ आफादा जोंनि मोनसे एपेक्स बडि जेराव जोंनि ब्रेना जमा जायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि माहारिनि थाखाय मोनसे जिउ आरो आत्मा सोल आरो बे मोननै आफादा ज' जानानै जेब्लानाखि गसङो अब्लानो बर' हारियाव मोनसे जांख्रिखांनाय फैयो जागरण फैयो आरो सिगांथिं दावगालांनायनि मोनसे जोबोद गोख्रों मोनसे थांखि आरो गोहो बोलोआ जोंनाव सोमजियो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनिनो मोनसे आत्मा मोनसे स्पिरिट आरो दुलाराय बर' फरायसा आफादखौ गारनानै जोङो बर' हारिनि दावगानाय सिगांनाय आरो जाफुंसारनायखौ साननोनो हाया जोंनि जारिमिनखौ गोसोखाङोबा 74-75आव जेब्लानाखि रमान हांखोनि सोमावसारनाय जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बे जायगायाव बे समाव बे सोमावसारनायखौ जाफुंहोनायनि थाखाय मोनसे गोहो हिसाबै खामानि मावबोदोंमोन
बर' थुनलाइ आफादा पलिसि एबा सानस्रिनि बिथिङाव जों मा थांखि लानांगौ बबे लामाजों आवगायलांनांगौ बे बाथ्राखौ थिग खालामोमोन नाथाय आसल गुबै आन्दलनखौ प्रेक्टिकेल फिल्डआव जाफुंसार होनायाव दुलाराय बर' फरायसा आफादानो साफा साफा भलन्टियार हिसाबै गोख्रोंसिनै खामानि मावदों आरो बे जाथिनि मोनसे भेनगार्ड हिसाबै जेब्लायबो गसंबोदों। बेनि उनाव दिनै हा हु रैखाथिनि आन्दलन जाबोबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा बिनि थाखायबो गणतान्त्रिक राहा लामाजों मालाबा फोथाराव मालाबा लामायाव ओंखारनानै आन्दलन खालामनानै जोंनि हा हुखौ रैखाथि होबोदों। जोंनि राव हारिमु जेब्लानो खैफोदाव फैयो मालाबा जोंनि सोरखारनि नीतिनि थाखाय मालाबा समाजिक भाबै नाख्रेबलायनायनि थाखाय एबा जोंखौ मालाबा सोरबाया सेस खालामनो नागिरो बे समफ्राव जोंनि राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनायनि थाखाय बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेरैबायदि खामानि मावबोदों बिथांमोना बै समाव गसङामोनबा बै समनि दैदेनगिरिफ्रा गसङामोनबा जोंनि राव हारिमुफ्रा गोमानानै थांजोबसिगौमोन। पृथिबियाव बर' हारि होननाय बे हारिनि मुङाबो मिथिजानाय मुं जानाय नङामोन। दिनै बेनिखायनो जयभद्र हागजेरनिफ्राय लानानै जगेन बसुमतारीनिफ्राय बिहुराम बर'निफ्राय लानानै बिनेश्वर ब्रह्म सुरत नार्जारी एबा नीलकान्त गयारीसिम बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ जोङो अरायबो गोसोखाङो आरो बिथांमोनखौ जों जेब्लायबो गोसो गोरबोनिफ्राय गावनि सिबिनाय आरो मोजां मोननायखौ बावो। लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाजेनगिरि आफादगिरि बानेश्वर बसुमतारी गाहाय नेहाथारि कनकेश्वर नार्जारी बिनिफ्राय लानानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मसिम सानसुमा खुंगुर बैसुमुतियारिसिम आरो दिनै दिपेन बर'सिम दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनखौ नायोबा साफ्रोमबो दैदेनगिरिफ्रा गाव गावनि समाव गाव रुजुननांगौ बिबानखौ अरायबो रुजुनबोदों। मालायनि खाथियाव हार मानिबोआखै, जुजिनांगौ जुजिबोदों आरो मोनफ्रोमबो जुजिनायनि उनाव मोनफा मोनफा गिदिर गिदिर देरहानायबो जों मोनबोदों। जों देरहासारबो जाबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिना बेनो। दा जोंनि फरायसा जोलैनो आं मोनसे बाथ्रा बुंगोन जे मोनफ्रोमबो जोलै हान्जायानो मोनसे रोखोम दावहाखौनो नांबाय थानांगौ जायो। जाय दावहाखौ जोंनि पुर्बपुरुषफ्रा नांबोनांदोंमोन। मानो होनबा बे संसाराव मानसिनि समाजाव मालाबाबो अरायजोर पारमानेन्ट भिक्टरि गैयानो, अरायजोर देरहानाय गैया। पारमानेन्ट डिफिटबो गैया, अरायजोर जेननायबो गैया। देरहानाय आरो जेननाया मोनफा मोनफा समजों फैयो आरो थाङो। ओंखायनो फैगौ समनि थाखाय जोङो सांग्रां जानांगौ। साफ्रोमबो जेनेरेसना जों आसा खालामनानै थानो नाङा जे दिनैनि जेनेरेसनानो फैगौ 100 बोसोरनि थाखाय जि दावहाखौ नांनांगौ नांनानै गालांगोन होननानै दा सान। गावबा गावनि समनि दावहाखौ गाव गावनो नांनांगोन। दावहानि मिनिङा बे नङा जे अरायबो सिलाय लानानै एबा जेब्लायबो राजा लामायाव ओंखारनानै दावहा नांनायखौल' दावहा नांनाय बुङा। लाइफनि स्ट्रागोलाव कम्पिटिटिभ जुगाव मोनफ्रोमबो कम्पिटिसनाव देरहानांगौ। आसामनि गेजेराव बयनिफ्राय बांसिन डाक्टारनि अनजिमा थानाय, बयनिफ्राय बांसिन इन्जिनियारनि अनजिमा थानाय आरो बुरजाथार एसएस अफिसार, बुरजाथार आईएएस अफिसार आरो सोरबा बिजनेस मेनेजमेन्ट आरो बिजनेसमेन साक्सेसफुल बिजनेसमेनफोरनि अनजिमायाबो गुबुनजों जोङो बादायलायनायाव देरहासार जानो हानाय बायदि मोनसे हारि दानांगौ जायो। जोंनि हारिमुखौ जोंल' रंजाबाय थानो नाङा। जोंनि हारिमुखौ जोङो मुलुगनो दिन्थिनानै फोरोंनांगौ। मुलुगा सोलोंनो गोनां जाथों जोंनि हारिमुखौ।
जोंनि रावखौ जोंल' रायलायनानै दोननो नाङा जोंनि रावखौ भारतनि मोनफ्रोमबो हारिनि मानसिफ्रा सोलोंनो गोनां जाथों आरो मुलुगा बेखौ सोलोंनो गोनां जाथों जोबोद देरगाखांथाव बाथ्रा दाखालिसो बागुरुम्बा दोहौ जानानै थांबाय 10,000निबो बारा बर' सिख्लाफ्रा बागुरुम्बा मोसानानै दिन्थिबाय प्रधान मन्त्रि नरेन्द्र मोदीआ फैनानै चिफ गेस्ट हिसाबै बे बागुरुम्बा मोसानायखौ नायनानै बे दायासाव जिरायबाय थानाय समनिफ्रायनो गावनि टुइटार हेन्डेलाव बे मोसानायखौ टुइट खालामदों दिनै मा जाखो गुगोलाव बयनिफ्रायबो बांसिन नागिरजानाय मोनसे मोसानाय पृथिबियाव बागुरुम्बाया जानो हमदों 20 कौटिसो मानसिया बे बागुरुम्बा मोसानायखौ नायबाय द हाइएस्ट सार्च इन द गुगल द बागुरुम्बा पारफरमेन्स आरो बेबो जोंनि प्रधान मन्त्रिनि टुइटार हेन्डेलावनो बेनि अनगायैबो बिबिसिआ फोसावदों बेनि अनगायैबो इन्डिया टिभिआ फोसावदों बेनि अनगायै आजतक एनडीटीवी गासिबो नेशनेल मिडिया स्टेट मिडिया फोसावदों जानो हागौ दासिमाव बे बागुरुम्बाखौ मुलुगनि 50 कौटिसो मानसिया नायबाय जागोन बेनिफ्राय बांसिन नायजानाय कालचारेल आइटेम दासिमबो थांनाय 20-30 बोसोराव पृथिबियाव खुनु जायगायाव जायाखै होननानै निउसाव होनाय जादों दा बे जोंनि देरहासार नंगौना नङा दिनै मुलुगा बागुरुम्बाखौ सोलोंनो हमदों बावैसो जोङो भुटाननि रानि बिमा कुइन मादार बेखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव होनाय सुबुंथिनि फाइखि बान्थाखौ भुटाननि सासे रानि बिमानो गिबि खेबनि थाखाय दाखालि जों होनो हाबाय बेजों लोगोसेयैनो भुटानाव बड'फानि सोमोन्दै मोनसे गुवार चर्चा जाबाय बे हाबाफारियाबो भुटाननि निउज पेपारफ्रावबो लिरजादों इन्डियानि नेशनेल मिडियायावबो लिरजादों जों दावगागासिनो दङ नाथाय राव हारिमुल' दावगानायजों बाथ्रा नङा जों बिजनेस जोंनि टेक्न'लजि जोंनि गासिबो बिथिङाव जोंनि मानसिफोरनि जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि दावगानाया मख'जाथाव रोखोमै जुदि जानो हायाबा पृथिबियाव मोनसे आबुं जाथि जानांगौ पूर्णांग जाथि जानांगौ ए कमप्लिट नेशन कमप्लिट नेशनेलिटी बे जानांगौआ गोब्राब बेनिखायनो जों बयबो सेंग्रा सिख्लाफ्रा मोनसे कम्पिटिटिभ जुगाव देरहासार जानो जावगानांगौ आं गोबां बाथ्रा बुङा चेलेन्जआ जेब्लायबो फैयो मालाबा नोंहा हानि जेंना फैगोन जोंनि हाखौ जोंनि आखायावनो लाखिनांगौआ गिदिर मोनसे चेलेन्ज जानानै फैगोन बेनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा आफादा नांगौ समाव नांगौ हाबाफारिखौ लागोन बर' थुनलाइ आफादाबो लागोन गिदिर गिदिर लेंगुवेज एबा कालचारनि सायावबो मोनसे थ्रेट फैयो दिनै संस्कृत बादि मोनसे हिस्टरिक लेंगुवेज जायनाखि भारतनि प्रथम लेंगुवेजमोन जायो आरो बे संस्कृतआ दिनै मर्यादा थानाय मोनसे भाषा नाथाय बेनि सार्भाइभेलआ मोनसे थ्रेटेन जादों बेखौ बुंग्रा मानसिनि अनजिमाया गैया जालांदों अब्ला बोरैहाय थ्रेटेन जाखो बोरै प्रब्लेम फैखो जोंनि बर' रावखौबो गावनि न'आवबो जेला बाहायनो बावलायनाय जागोन मानसिफ्रा हाथाय बाजारावथ' जोङो गुबुन गुबुन राव रायलायनांगौ नाथाय गावबा गावनि न'आवबो जोङो इंलिस रोंगौ आसामिस रोंगौ हिन्दी रोंगौ होननानै बर' राव बाहायनायखौ नागारलायनाय जायोबा बे एथिदिलाव थांनाय बर' रावाबो गोमाफिननो बारा गाव सम नांनाय नङा दा ओंखायनो जोङो बे लेंगुवेजखौ मोर एन्ड मोर साइन्टिफिक खालामनानै जोंनि इउटिलिटि एबा बेबहाराव जोङो लाबोनो हानांगौ दा जियानो जा राजनैतिक जेंनायाथ' थाबाय जेब्लायबो जोङो गावनि केरेक्टारखौ गारनो नाङा जोंनि केरेक्टारा मा जोंनि बिथा थामोनथा आरो अस्तित्वखौ रैखा खालामनो थाखाय जोङो जेब्लानो नांगौ अब्लानो ओंखारबोनो हायो बे जाहैबाय जोंनि केरेक्टार जाथि हिसाबै थांनानै थानायाव जोङो दिन्थिबोनाय केरेक्टार बे केरेक्टारखौ जों गारनानै थानो नाङा कमप्लेसेन्ट जानो नाङा जा मोनबाय जों मोनबाय थोबाय बेबायदि जानानै आलादबा जानो नाङा जों जेब्लायबो सांग्रां एलार्ट आरो जोंनि थाखाय जि समाव जि नांगौ
बेखौ खामानिखौ मावनो थाखाय जोङो जेब्लायबो सांग्रां जानांगोन। दिनै जोंनि गेजेराव गाहाय आलासि बिथां दङ, गोबां बाथ्रा बुंलांगोन, नाथाय पृथिबीया जोंखौ बाख्नायदों, बेखौ लानानैनो जोङो गोसो थोनानै थानो नाङा। पृथिबीया नोंखौ बाख्नायदोंबा नोंखौ थुलुंगा होनो बाख्नायगासिनो दङ। खारन जोंनिफ्राय बयनिफ्रायबो देरसिन जाथिफ्रा दं, इंलिस जातिफ्रा। जों बिसिनि खर'आव थांनो हायाखै। असमिया, बाङालि, हिन्दी भाषी बिसिनि खर'आव थांनो हायाखै। मानसिफोरनि बाख्नायनायानो लास्ट सार्टिफिकेट नङा। मानसिफोरनि बाख्नायनाया नोंखौ हयथ'बा थुलुंगा होदों। दा लास्ट सार्टिफिकेटआ मा? जों गावनो गाव आत्मनिर्भर जानांगौ। जोङो आरो दिनै जि गनायथि मोनदों बेनिफ्राय देरसिन गनायथि पृथिबीयाव मोननो हानांगौ। पृथिबीजों गनायथि मोननो हानाय जानांगौ। अब्लासो जोंनि बे मोनसे लास्ट सार्टिफिकेट जागोन। दा बाहाय ओंखायनो जुजिनांगौआ थालांबाय थागोन आरो खामानि मावनांगौआबो थालांबाय थागोन। Every generation has to fight the same battle as our forefathers had to fight, because there is no permanent victory, no permanent lose also, defeat also. इंराजियाव बेखौनो बुंदों। जों गासैबो जेनेरेशना जेब्लायबो गावनि समनि दावाखौ नांलांबाय थानांगोन। आं बिनि थाखाय खावलायनानै आंनि बुंनायखौ आं बाहायनो फोजोबबाय। गोजोन्थों। आरो दिनैनि मेलखौ बेखेवबाय होननानै आं फोसावबाय। मानगोनां आसामनि केबिनेट मन्त्रि